गासैनिबो सिगां आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि सालम एनबी इउटुब चेनेलाव आङो बरायनानै लायो। फै जों आरोबाव दसे सम इसोरनि रावखौ जोङो खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय मानो नोङो बे बुहुमाव। जोङो गोबां जोंनि जिबनखौ लानानै सोंनाय फैयो। जेब्ला जों दुखुआव थायो, जेब्ला जों गोबां रोखोमनि गाज्रि परिबेसाव जिउ खुंनो गोनां जायो, गोबां रोखोमनि दुखु दाहाया जेब्ला जोंनि जिबनाव सफैयो, अब्ला जों बे सोंनाया फैयो, मानो आं बे बुहुमाव? आंलाय सोर? आं मानो बे बुहुमाव जोनोम मोनखो? गोबां रोखोमनि सोंलुआ जोंनि जिबनाव फैयो आंनि अनजाग्राफोर। नाथाय जों इसोरनि गोथां रावनि गेजेरजों जोङो खोनासंनि बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों। बिनि सिगां आं इसोरनि गोथां रावखौ फरायगोन। उपदेशगिरि 12 बालाब 13 सारिखौ आङो फरायनि फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै। बेफोर गासैखौ नागारनानै उपदेश होनांगौआ मोनसेल'। बोसोना बेनो, इसोरखौ गि, बिनि बोसोनफोरखौल' फालि, मानोना बिनि थाखायल' मानसिया हायाव सोरजि जाबाय। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय। इसोरनि गोथां रावा बुंदों, जोङो बे बुहुमाव गोसोबादि जिउ खुंनो थाखाय, गोसोबादि मावनो थाखाय, गोसोबादि सोलिनो थाखाय, गोसोबादि जोङो रंजानो थाखाय बे बुहुमाव इसोरा जोंखौ सोरजियाखै। नाथाय इसोरा जोंखौ सोरजिनायनि गुबै जाहोना बेनो, जोङो बे बुहुमाव थानानै सोरजिगिरिखौ जेन जोङो मान गोनां खालामनो हायो, जोङो इसोरनि थाखाय थांनानै थानो हायो आरो जोङो इसोरनि महिमानि थाखाय, इसोरनि गौरबनि थाखाय जोंनि थांनानै थानाया जेन जायो, बेनि थाखायसो इसोरा नों आरो आंखौ, जों बयखौबो दिनै सोरजिदों। जोङो दिनै इसोरनि गौरबनि थाखाय थांनानै थानो नांगोन आरो जोङो दिनै थांनानै थानाया इसोरनि गौरबनि थाखाय जानो नांगोन। सोंनायखौ दोननो गोसो जादों, नों दिनै सोरनि थाखाय थांनानै थादों आरो नोङो दिनै बे बुहुमाव सोरनि थाखाय नोङो थांनानै थागोन? इसोरनि गोथां रावा बुंदों, फोरबोखौ गि, बिनि बोसोनफोरखौल' फालि, मानोना मानसिया हायाव बेनि लागैल' सोरजि जाबाय। जोङो इसोरखौ गिनो थाखाय, इसोरखौ मानिनो थाखाय, इसोरखौ गौरब खालामनो थाखायसो इसोरा जोंखौ सोरजिदों। जेन जोङो इसोरजों मोजां सोमोन्दो लानानै थांनानै थानो हायो, बेयो इसोरनि मोनसे उद्दिस्यमोन। आरो बेजों लोगोसे इसोरनि गोथां रावा बुंदों, बिनि बोसोनफोरखौल' फालि, मानोना मानसिया हायाव बिनि लागैल' सोरजि जाबाय। खोनासं आंनि अनजाग्राफोर, इसोरनि गोथां रावा मिथिहोदों जों इसोरखौ गिनो नांगौ, इसोरनि बोसोनफोरखौ जों मानिनो नांगौ। बेनि थाखायल' नों आरो आं सोरजि जादों आरो इसोरा नोंखौ आरो आंखौ बे बुहुमाव जोनोम होनायनि, बे बुहुमाव नोंखौ आरो आंखौ गोथाङै लाखिनायनि मोनसेल' जाहोना बेनो, जेन जों इसोरखौ गिनो हायो, इसोरनि बोसोनखौ मानिनो हायो आरो बिनि थाखायल' थांनानै थानो हायो। बिनि थाखायल' इसोरा दिनै नों आरो आंखौ सोरजिदों आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो फै, जों दुखुआव थायोब्लाबो, गोबां रोखोमनि समस्याफ्रा जोंनि जिबनाव दङब्लाबो, थायोब्लाबो, सफैयोब्लाबो, जों दिनै इसोरखौ गिनो नांगोन, इसोरनि बोसोनफोरखौ जोङो मानिनो नांगोन आरो जों इसोरनि थाखायल' जों थांनानै थानो नांगोन। बेनिखायनो फै, जों दिनै बे संसाराव जों इसोरनि गौरबनि थाखाय थांनानै थानि आरो थांनानै थानाया दिनै इसोरनि गौरबनि थाखाय जाथोंसै।
बे राव खोनासंनाय बुंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै आमेन।